गासैनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। दिनैबो आं नोंथांमोननि गेजेराव खन्थाइ आवरायनाय भिडिअ लाना फैलायबाय। खन्थाइखौ आंनो सुजुदों। खन्थाइनि मुं गाबोनखौ नेनानै। सम दङब्ला दान्दिसे खोनासंलांदो। गाबोनखौ नेनानै। नों गाबोनखौ फोथायोना? खोमसिनिफ्राय सान ओंखारब्लानो दिनै जायो, नाथाय बे गाबोना बहा? आंनि जिउआव गाबोना मानो फैया? गाबोनखौ नेयै नेयैनो सम आरो बोथोरा बारग'लांबाय। जिउनि मावनां हाबायाबो मोनफानि उनाव मोनफा बारायबोबाय। मैयाबो बुंदोंमोन गाबोन मावगोन, दिनैबो बुंबाय गाबोन मावगोन। बेबायदिनो गाबोन मावगोन बुङै बुङैनो आं दिनै फेलेंनि लामायाव आगान होबाय। आथिं आखाइ दंब्लाबो दिनै बेंगुरा बादि जाबाय। मेगन दंब्लाबो खाना बादि जाबाय। खुगा दंब्लाबो बबा बादि जानांबाय। जिउनि गासै सानस्रियानो फेलेंनि बेन्दोंजों फानफब जानानै बेनिफ्राय बारग'नो जोब्राबबायब्लाबो आगोर मोनै जाबाय। समनि मावनां हाबाखौ समावनो फोजोबनायमोनब्ला, बोथोरनि मावनां हाबाखौ बोथोरावनो फोजोबनायमोनब्ला दिनै आं फेलेंनि लैथोआव गब'नांनाय नङामोन। नाथाय गाबोनखौ नेयै नेयैनो दिनै फैबाय फेलेंआसो। खोनासं, नोंबो गाबोनखौ माब्लाबाबो दाने। गाबोनखौ माब्लाबाबो आसा दाख्लाम। गाबोनखौ माब्लाबाबो दाफोथाय। नङाब्ला जानांगोन नोंबो आंबादि। गोबानानै लानांगोन नों फेलेंनि दुंहावनाय गोसोम हांगारनि थफ्ला।